अ माय गड दिनै फार्स्ट टाइम नुबायलां फाइटारा बिदि खारदों नै जोङो ओरैसो खारदों नै ओरै खारबाय ओरैसो खहे खथे खारबायलै बियो लागाव देनजार खारबायलै ओरै फैग्रोदोंमोन नै ओरै गिदिंलांलायबावबाय ओइसिम सहैबाय नै देनजार खारबायलै बे ओरै जिबौ बायदि फानदायबावदो दे फानदायबाव होलांलायबाय हरै लागाव हरै होलांलायबाय डेन्जार ओइ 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 ना पावार रेन्जार लागाव ओरै फैदो ओरै होलांदोलाय ओरै होलांदोलाय औ औ औ औ औ औ लनलांखाबायलै गोमोरजोबबावबाय ओरै थिंनिया गोमोरजोबबावबाय नै बिनिफ्रायनोमोन ओरै फैग्रोदोंमोन ओरै लांबाय लागा फानैलायबाय नै ओरै होलांसिगोनलाय